खायफा खायफा बुंदों बाजैजों भिडिअ लाबो एक्सेट्रा नाथाय भिडिअखौ नायजोबलाङोब्ला बाव मोनसे इम्परटेन्ट मोनसे बाहागो हाबनानै थानाय नोंथांमोना नुगोन जायफ्रा नायो बाजैजोंथ' उनाव जागोन इयो लाबोबाय थानाय आरो जेब्ला ससियेलि जायो मेरिज दा बेनि सिगां आं फोरमायनो साननाया बेसो जे नायग्रोदो फार्स्टआव लोगो मोननाय बेखिनियानो नुखाबाय गोबाङा सावनानो गैला सावनानो दैयाव सोमनानै गारियाव खाराबो इउनिभार्सिटि जानायनि बिल पास जानो नागिरदोंमोन जों बेनि मोजां खौरांखौ मिजिंथिनो हागोन ना हाया नङा थारैनो मिजिंथिनो हायो जिहेतु आसाम गभर्नमेन्टनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ माने इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनायनि डिसिसनखौ लाखाबाय अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखायबो माने फान्ड बेवहाय माने सेंसन खालामनाय जाबाय गतिके दा मोनसे इउनिभार्सिटिखौ फोसावनाय लोगो लोगो बेखौ सालायलांनो थाखाय नेम खान्थिनि गोनां जायो ओंखायनो इउनिभार्सिटि एक्टखौ नांगौ गतिके इउनिभार्सिटि एक्टआ रेडि जानाय लोगो लोगो बेखौ डिपार्टमेन्टआ माने आसाम बिधान सभायाव प्लेस खालामनानै पास खालामनानै लागोन गतिके बिसोरनि माने एक्टआ जुदि गासिबो थिग थागैनो दङब्ला नेक्स्ट जितु सेसन बे सेसनाव जुदि लाबोयो अब्ला लाबोनाय लोगो लोगोनो बेयो पास जागोन खारन इउनिभार्सिटिनि बिलखौ रावबो माने बादा होआ जिहेतु बे मोजांनि बाथ्रा गतिके बेवहाय रावहाबो आपत्ति गैया ओंखायनो बे बिला माने पास जाहैनानै फुल्लि इउनिभार्सिटि हिसाबै रिकगनिसन मोनहैगोन दा साराहाय बे कलेजनिनो एलुमनाइ जानाय हिसाबैहाय जुदि कलेजनि डेभेलपमेन्टनि फिउचार प्लेनिंफोर माबाफोर दङ नामा ना अलरेडि कलेजआथ' दा डेभेलप जागासिनो दङ आगोलाव माने बे प्रभिन्सियेलाइज कलेजमोन दा गभर्नमेन्ट कलेज दा बिनि उनाव बियो दा
इउनिभार्सिटि जानोसै आरो इउनिभार्सिटि हिसाबै अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ माने 10 कौटि थाखा माने 10 कौटि रां अलरेडि माने सेंसन खालामबाय आरो बिनि माबाया मा होनो प्रजेक्टफ्रा दा जागासिनो दं गतिके बे जि माने इनफ्रास्ट्राक्चार न' बां बे जानाय लोगो लोगो कलेजनि माने एकाडेमिक जिथु बेवहाय मोनसे आबहावा नांगौ बे आबहावाया फैगोन आरो आं सानो बे 10 कौटि रांनि प्रजेक्टआ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि गोबां समस्याखौनो जेंनाखौनो सुफुंगोन आरो जुदि माबाफोर थाबावोब्ला बेखौ जों बेबायदिनो आरोबाव माने सरकारजों रायलायनानै खालामलांबाय थानो हागोन दा सारा प्रेजेन्ट इयुथ्सनि सिम माबाफोर मेसेज होनो गोसो नामा हा दानि प्रेजेन्स इयुथ्सफ्रा दानि दिना खुब गोब्राब जोंनि दिनाव गोरलैमोन बिमा बिफाया मावनाय दांनाय दोनलांनायखौनो लानानै सोलिनो हायोमोन नाथाय आथिखालाव बेबायदि नंला ओंखायनो बयबो गावबा गावनि जिउखौ लानानै सांग्रां जानांगौ लाइमोन बैसोआवनो गतिके जेखौखि मावा सानै हयै जाहाथे इयुनाव माने बेजों गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बेबायदि माने माबाजोंसो मा होनो नोजोरजोंसो आवगायलांनांगौ दानि लाइमोना जाय खामानिया गावनि जिउआव जेबो खामानियाव फैया बेफोर खामानियाव आखाइ होनो नाङा सम गैया दिनैनि दिनाव रावहाबो नोङो जिउआव मा मावनो नागिरदों बेवहायनो माने दानिफ्रायनो माने गोसो मोजोमनानै खामानि मावलांनांगौ नाथाय माने थिरांथा गैयै जायखिजाया माने मालायफोरजों थांफालाबायनानै गोदावलायबाय थायोब्ला उनावहाय माने जिउआ बिराद खैफोद गोनां जायो आथिखालाव डिग्री लानायफ्रा गोरलैसै गोबां इनस्टिटिउट जाबाय नाथाय माबा मोनसे जब मोननांगौआ जोबोद गोब्राब गतिके ओंखायनो माने गावखौनो गाव फिट खालामनानै लानांगोन एनि इन्टारभिउ एनि कम्पिटिटिभ एग्जाम बेफोराव जाहाथे एपियार जानो हायो आरो बेवहाय जाहाथे बियो लाख मानसिनि गेजेराव गाव सेलेक्सनखौ मोननो हायो बेसिम गावखौ दानांगोन ओंखायनो दानि लाइमोनफ्रा अराय सम माने सांग्रां जानानै थानांगौ आरो ओमफ्राय मेन खौराङा नैबेसो आंना 1 मिनिट बावलायलांबाय आं जोंहा गोदानै बारा बावाखै नैबे खौरां बिजोङा जोंनो नांगौ जायो गोबांनो इंराजियावबो बुङो बिथांमोना इस्टार्न पाराडिग बे चेनेला जाहैबाय जायफ्रा नुवाखै फल' खालामहै जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरबा खौरां बिजों मोजां खौरां बिजों रावजोंबो लोब्बा गैफायै जौगायोब्ला जोंनि थाखायनो मोजां जिखुनु रावावनो बुङा मानो खौराङा सोरबा रोंगौथि गोनां इंलिस बा हिन्दीयावनो बुं बा बर'आवनो बुं नाथाय जोंनिफ्रायनो ओंखारोब्ला जोंहा गोग्गानाय थानांगौ सापर्टिभ आरो गुबुनारिफ्रालाय मा सापर्ट खालामो जों खोनायोना गुबुनारिफ्रा बिराद एक्टिभ सापर्टआव नाथाय जोंनि बर'फ्रा गावजों गाव सापर्ट गैलाया जोंबो बे सिस्टेमखौ सोलायनो हायो न' डाउट मानसिखौ नों मोजां मोना माया अब्लाबो सापर्ट होननाय बुस्थुआव हारि होनोब्ला मुखुब जानो रोङासै बर'फ्राबो बे आरोना जायफ्रा गोदानै नायदों बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामहै थां